गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गासै बर'नि निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै कलियाबर दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव जा 31 एनुअल कन्भेन्सनखौ कलियाबरनि बे औगुरि बेंनाहाटी ओनसोलाव खुंनो थाखाय साखाफारा जादों आरो बिनिनो दिनै रायदाव आफाद दाफुंनाय जादों। बिनि आफादगिरि महरै चित्रसेन बसुमतारी आरो नेहाथारि हिसाबै जयकुमार बसुमतारी बिथांमोनखौ दिनैनि बे रायदाव आफादनि बिबानखौ होनाय जादों आरो दिनै बेवहाय बाहागो लाफैदों दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि लेङाइ आफादगिरि आरो लोगो नेहाथारि दिनै गासैबो जों बेवहाय साननैनि हाबाफारिजों फैगौ एप्रिलनि 1 आरो 2 बे 2023 बे मायथाइयाव बे साननैनि हाबाफारि गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय बिथांमोना दिनैनिफ्राय लाहार फाहार खालामनो थाखाय साखाफारा जाबाय आरो बेजोंनो दिनै उननि हाबाफारिफोरखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों गासै हाबाफारिखौ फोसावनाय जागोन आरो बेजोंनो धोरोम फोसावनाय आरो धोरोम जौगाहोनाय फेहेरनाय गासै बिथिङाव सावरायनाय जागोन बे साननैनि हाबाफारिजों। खुलुमबाय। बेनि सायाव नोंथाङा आफादगिरि महरै मा बुंनो सानदों? गोजोन्थों। जोंनि कलियाबरावहा बाथौनि जि कनभेनसन लाबोदों बे जोंनि कारणे एसे आशिर्बाद बायदिखौनो सानबाय। मानोना जोंनि कलियाबरावहा मुजुमसेल' बर'फोरा जों बेयावहा गावनि राव हारिमु लानानै थांना दं। बिब्दिनो जुदि मिरु आफादनिफ्राय बा दुलाराय आसामनिफ्राय जुदि हेफाजाब मोनोब्ला जोंनि गोसोफोराबो एसे गोगोम जायो। थांना थानायाव बा समाजारि रायजो राजाया थाबायनायाव बा उन्नति खालामनायाव जों एसे मदद मोनो होननानै सानदों आरो बेनि थाखाय जों जोबोद गोजोनदों। जों सेस्था खालामगोन जाहाथे बे कनभेनसना एसे मेमरेबल जायो आरो अखमाव जाहाथे मोजां बर' हारिनि कारणे मोजां मेसेज मोनसे जों हरनो हायो। बिनि कारणे जों जोबोद नारा नाथायैनो सेस्था खालामगोन। गोजोननाय थाबाय। कलियाबर जिल्लानि नेहाथारि आरो दा बानजाय आफादनि नेहाथारि हिसाबै नोंथाङा मा बुंनो सानदों एसे फोरमायगोन? खुलुमबाय। कलियाबर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जानानै लोगोसे बानजाय आफादनिफ्राय जानानै बयबो बाथौ सिबियारि रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। बेयावनो लोगोसे जोंहा दिनै कलियाबर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव दुलाराय बाथौ गौथुमनि 37थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय जि लाहार फाहार खालामबाय, बे लाहार फाहार खालामनायाव जि बानजाय आफाद दाफुंबाय बिनि थाखाय आंखौ सासे नेहाथारि महरै बानजाय आफादनि नेहाथारि महरै सायख'बाय। बेनि थाखाय आङो रायजो राजानि बोर आरो गासै बाथौ सिबियारिफोरनि बिथांमोननि बोर लानानै आङो दिनैनि बे जि जथुम्मा जानो गोनां जथुम्माखौ जोबोद गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय आंबो जानजि खाफ्रानानै मोजाङै मोजां खुंफुंनो थाखाय नाजागोन आरो रायजो राजाखौ बुजायनो नाजागोन आरो लोगोसेनो दिनै जोंनि कलियाबर जिल्ला बाथौ गौथुमनि बेन्दोङाव खोब खम अनजिमानि मानसिफोरजोंनो धोरोमारिफोरजोंनो जेसेबां गिदिर मोनसे बिबानखौ बानस'ना लानानै जोङो खुंफुंनो नाजादों आरो बेवहाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो बुंनांगोन जोङो दिनै गोदानहै दाजादोंब्लाबो बा खोब खम समनि बिथोराव जोङो बिबानखौ मोनदोंब्लाबो जेसेबां हागौ नाजानोसै रायजो राजाखौ गोजोन होनो आरो बयबो जाहाथे बे दिनै बे कलियाबरनि जि जथुम्मा बे जथुम्मानिफ्राय गतै दुलाराय बाथौ सिबियारिफोरनिसिम जाहाथे जों मोजां मोनसे रादाब फोरमायहरनो हायो, जोंनि खौसेथिनि रादाब, जोंनि हारिमा दानायनि रादाब फोरमायनो हायो। बेखौ मिजिंथिनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गासै बर'नि निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै कलियाबर दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव जा 31 एनुअल कन्भेन्सनखौ कलियाबरनि बे औगुरि बेंनाहाटी ओनसोलाव खुंनो थाखाय साखाफारा जादों आरो बिनिनो दिनै रायदाव आफाद दाफुंनाय जादों। बिनि आफादगिरि महरै चित्रसेन बसुमतारी आरो नेहाथारि हिसाबै जयकुमार बसुमतारी बिथांमोनखौ दिनैनि बे रायदाव आफादनि
बिबानखौ होनाय जादों आरो दिनै बेवहाय बाहागो लाफैदों दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि लेङाइ आफादगिरि आरो लोगो नेहाथारि दिनै गासैबो जों बेवहाय साननैनि हाबाफारिजों फैगौ एप्रिलनि 1 आरो 2 बे 2023 बे मायथाइयाव बे साननैनि हाबाफारि गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय बिथांमोना दिनैनिफ्राय लाहार फाहार खालामनो थाखाय साखाफारा जाबाय आरो बेजोंनो दिनै उननि हाबाफारिफोरखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों गासै हाबाफारिखौ फोसावनाय जागोन आरो बेजोंनो धोरोम फोसावनाय आरो धोरोम जौगाहोनाय फेहेरनाय गासै बिथिङाव सावरायनाय जागोन बे साननैनि हाबाफारिजों खुलुमबाय। बेनि सायाव नोंथाङा आफादगिरि महरै मा बुंनो सानदों? दे गोजोन्थों। जोंनि कलियाबरावहा बाथौनि जि कनभेनसन लाबोदों बे जोंनि कारणे एसे आशिर्बाद बायदिखौनो सानबाय। मानोना जोंनि कलियाबरावहा मुजुमसेल' बर'फोरा जों बेयावहा गावनि राव हारिमु लानानै थांनादों। बिब्दिनो जुदि मिरु आफादनिफ्राय बा दुलाराय आसामनिफ्राय बिदि हेफाजाब मोनोब्ला जोंनि गोसोफोराबो एसे गोगोम जायो। थ' थांना थानायाव बा समाजारि रायजो राजाया थाबायनायाव बा उन्नति खालामनायाव जों एसे मदद मोनो होननानै सानदों आरो बेनि थाखाय जों जोबोद गोजोनदों। जों सेस्था खालामगोन जाहाथे बे कनभेनसना एसे मेमरेबल जायो आरो अखमाव जाहाथे मोजां बर' हारिनि कारणे मोजां मेसेज मोनसे जों हरनो हायो बिनि कारणे जों जोबोद नारा नाथायैनो सेस्था खालामगोन। गोजोननाय थाबाय। कलियाबर जिल्लानि नेहाथारि आरो दा बानजाय आफादनि नेहाथारि हिसाबै नोंथाङा मा बुंनो सानदों एसे फोरमायगोन? खुलुमबाय। कलियाबर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय